नोंथांमोनाथ' नुगासिनो दङ फेसबुकआव गोबां भिडिअ भाइरेल जागासिनो दङ मोनसे मन्दपाव हाबानि मन्दपाव बर'नि दामजु खाम सिफुंखौ सावनाय जादों सावनानै जुलिनि मन्दप बावनानै बिथांमोना जैग' होनानै जुलि खालामदों क'क्राझाराव जादों बे जाथाया आरो बे जाथायखौ रायजोफोरा मानो नायगारथाव बे जाथायजों लोब्बा दङ बे गामिनि गेदेर गोलाव सुबुंफोरा मानो होनबा मोनसे हाबाखौ खुंनो थाखाय मोनसे समाजनि गोनांथि जायो बै समाजाव सोर थायो गेदेर गोलाव दङ बै समाजाव सेक्रेटारि प्रेसिडेन्ट दङ बै समाजनि रायजो राजानि दाय बियो बै समाजाव थानाय सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि दाय बियो मा नोंथांमोना मिथिया नामा बर' हारिनि बे मोनसे दामजुखौ बर' हारिनि मोनसे दामजुखौ नोंथांमोना बेबायदि अपमान खालामनो नोंथांमोनाव खर' गियान दंना गैया मेलेम दंना गैया नोंथांमोनाव खर'आव मेलेम दंना गैया मोनसे गामिखौ सालायो ना सेक्रेटारि प्रेसिडेन्ट आरो मोनसे हाबा खुंनो थाखाय सासे सुबुंनि गोनांथिल' जाया बै समाजनि गोनांथि जायो बै गामिनि रायजो राजानि गोनांथि जायो आरो बै गामिनि रायजो राजाखौ सोर खुङो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गाम्बुरा बिथांमोननि दाय टटेलि बिसोरो साजा मोनथारनांगौ बर' हारिनि दामजु GI मोननो हालायनाय बे दामजुखौ नोंथांमोना बेबायदि अपमान खालामनो हानाय सोर मोनथाय होगोन नोंथांमोननो सोर नोंसोर बर' नंगौना नङा जुदि बर' मोनबा बर' हारिनि गोदो गोदायनिफ्राय सोलिबोबाय थानाय गोदो गोदायनिफ्रायनो इउज खालामबोनाय दामजुफोरखौ नोंथांमोना मा लासिं सिं अपमान खालामनांगौ मानि गोनांथि बियो खर' खिन्थु जोंखांदो दै ओरैनो नर्मेलि बुंबाय थाबायो रायलायो बाथ्राफोरखौ खिन्थु आं दिनै जोंखांदों बे बुस्थुखौ नुनानै बे जाथाया क'क्राझाराव जादों लासिं सिं जाथाय बियो जोबोद लासिं सिं थाबैनो गोख्रैनो बिथांमोनखौ हमनानै जेलनि ओंखाम जाहोनांगौ आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्टनि दाय फैनानै माबार खोन्थाफै माबायदि नोंथांमोना हाबा खुंनाय मोनसे गामियाव हाबा खुंनो थाखाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट रायजो राजानि गोनांथि समाज खुंनानैसो मिटिं खुंनानैसो मोनसे हाबा खुंनाय जायो ओरैनो दुंदुं दांदां खालामबाल' जाया मिथिबायना आरो फायनानै क्लियारिफिकेसन हो सोरनि गोरोन्थि नङा बिखौ बिजिरनांगौ बिजिरनानै बिथांमोना साजा मोनथारनांगौ खुलुमबाय लोगोफोर जय हिन्द जय बर' हारिनि